साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो थाखाय मिथिहोनो थाखाय स्ट्रंलि स्पिच होदों जोंहा मानगोनां डाइनामिक लिडार बयजोंबो मिथिजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि गागि जायखौ जों दायो इन्जिन होननानै मिथियो मानगोनां दिपेन बर' सार डाइनामिक लिडार गोनां जायोब्ला एबारनो बावैनो बर'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनगोन आरो लोगोसे गोबांथार खोथा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आं दहाय फार्स्ट बै मोनसे चेनेलाव होदोंमोन दा नैबे सेकेन्ड पार्ट कमप्लिट जायाखैमोन भिडिअ जोबोद गोलाव नाथाय नैबावहाय डेन्जार राव बाथ्रा सोदोबफोरखौ बिथाङा बर' रायजो राजाफोरनि थाखाय शेयार खालामनानै होफैदों थारैनो मा नोंथांनि थाखायबो बेनिफिट जानो थांगासिनो दं नामा आरो दायो जुदि सोमावसारनायनि थाखाय नांफिनगौब्ला एबसुआ लिङोब्ला नोंथाङा थारैनो ओंखारगोन ना भिडिअखौ नायग्रोजोब जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार बे प्रेसारा कन्टिनिउसलि सोलिगासिनो दङ मिजिंथिदों 2025नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ आरो बे बेलायाव जुदि बिटिआर बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जों रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 डिल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन आरो जोङो जिहेतु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों गुबुन मोनसेया जाबाय बर' कसारी काउन्सिलनि जि माने फुल फ्लेजेड जि स्टेटास बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ बेयाव समस्ति निर्धारन खालामनांगौ बिसायख'थि खुंनानै नांगौ रोखोमनि बेयाव जे पुँजि होनांगौ फाइनान्सियेल जिखिनि माने बेयाव 10-12 लाख बर' सुबुंफोरखौ जौगानायनि थाखाय माने पुँजि होनांगौ बे पुँजि होनांगौनि बेलायाव सरकारा जथेस्थ' बिथांमोना माखासे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुदों आरो नांगौ बायदि साफिसियेन्ट पुँजि होआखै दा बेखायनो बे बिथिंखौ आबुङै मावफुंनांगौआ जोंनि सल रेसपन्सिबिलिटि बयनिबो रेसपन्सिबिलिटि आरो बिटिआर काउन्सिल बर' कसारी काउन्सिल इउनाइटेडलि थानानै आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि जेंना दङ बे जेंनाखौ समाधाननि थाखाय बिभिन्न एंगोलजों बे हाबा मावनाय जादों आरो बेयाव जथेस्थ' बाधा जथेस्थ' रेस्ट्रिक्सन अबस्ट्राक्सन्स गैया नङा दङ आरो स्वयं बे कार्बि आंलं ओनसोलनिफ्रायनो बे अबस्ट्राक्सनफ्रा फैदों दा बेखायनो बे अबस्ट्राक्सनफोरखौ गैया खालामनानै भारत सरकारखौ जोङो कनभिन्स खालामनानै बेखौ जाफुंहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान 2003आवबो दंमोन 2020आवबो दङ दा बे बिबाना जोंहा थाबाय आरो बारग' एनडिबिफोरनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बिथांमोननि गासै जेंना जेंसिखौ जेलाव थानाय जोंनि मार्टियार परियालनो रां अनसुंथाइ होनांगौ रिहेबिलिटेसननि माने जोबथा मोनसे पार्ट दंबावो आरो फारसेथिं केस दैखांनांगौ बा उइथड्र खालामनांगौ दङ बे बिथिंखौबो नोजोर लाखिनानै दिनै खामानिफोरा टाइम टु टाइम माने डिसकासननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव फैनायनि लामाखौ जों नुहुरदों थारैनो आनान गसाइनायाव जोङो अरायबो आरज गाबगोन जे बे बिथिङा जोबस्रांनायनि उनाव गोजोन आरो सान्थिया माने पार्मानेन्टलि एस्टाब्लिश जागोन आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि इउनिभार्सिटि जिखिनि कलेज सेन्ट्रेल इउनिभार्सिटि रेलवे कोचनि माने वैगन वर्कशप बा फेक्टरि आरो लोगोसे जोंहा एनआईटी गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जि डेभलपमेन्टेल पेकेज बा इनस्टिट्यूशनफोर दङमोन बे मोगथां महराव फैबाय थानाय समाव गोख्रैनो महर मोनगोन आरो जिहेतु मोनसे माने फाइनाल स्टेजाव दङ गोबां प्रजेक्ट आरो गोबां इनस्टिट्यूशन बा इनफ्रास्ट्राक्चारा मिजिंथिदों बिनि गेजेरजों बर' हारिया जिखौ माने हास्थायनानै जोङो सोमावसारदोंमोन आरो सोमावसारनायनि माने बे धारायाव बड'लेण्ड आलादा रायजोखौ बिथा खालामनानै जि सोमावसारनाय बा मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि धारायाव जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय आरो बिटिआर एग्रिमेन्ट बिनि गेजेरजों बिटिआर रिजन बड'लेण्ड रिजन बर' कसारी काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै
2025 जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025 खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो बिनि गेजेरजों बिटिआर रिजन बड'लेण्ड रिजन बर' कसारि काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025 जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025 खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो सुस्रांनांगोन आरो खावलायगोन जे बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआ रैखाथि गोनां जायो आरो जि मोनसे जौ जुवानि थासारि जे मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्सनि जि थासारि दा गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों बयबो माने बेबायदि रंजानाय माखासे थासारियाव रावनिबो जिउआ जाहाथे आसखान्दा जाया बेनि थाखाय बिमा बिफा गार्जेन समाज बयबो जाहाथे गोख्रोङै नोजोर होगोन आरो गावबा गावबो मोनसे सांग्रांथि माने नोजोरजों दावबायगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खरगंलाय गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो निष्ठा आरो माने मोनसे बिसासनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों।